Hello everyone, गासिबो खुलुमबाय आरोना गुड मर्निं फुङावनो आं भिडिअखौहाय खालामनो जादोंना दासो सिखारदों मोखां मुसुवाखै फुंनि 3टायावनो सिखारदों आरोना आं 3टा जाबाय आरोना दायो ओमफ्राय फुङावनो सिखारदों आं मोनसे खामानियाव थांनो थाखाय ओरैबायदि फुङाव एकदम उन्दुनो मोनखाया आरोना फुङावनो सिखारबाय दिनैहाय जायफोरा गोदान आंनि चेनेलाव प्लिज गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरोना सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादों आरोना दिनैहाय फुङावनो सिखारबाय ओमफ्राय आं दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना दखाननि थाखायनो थांनो नागिरदों माल लायनो थाखाय ओमफ्राय बेखौनो आङो थानाय मानायफोरखौ आरो ससे क्लिप्स थारमाने शेयार खालामगोन होननानै भिडिअखौहाय खालामनाय जाबाय आरोना थ' बिदिब्ला नायलांबाय थादों आरोना फुङावनो सिखारनानै ब्रासारि खालामना लानोसै आरोना आं उन्दुबावगौमोन उन्दुखादों आरोना ब्रासारि खालामना लानोसै रेडि जाना लानोसै आरोना जोङो बिदिब्ला नायलांबाय थादों आरोना एसेयाव फैबाय आरोना नै दैयाव ब्रास खालामसै ना नै खोमसिखा ब्रास खालामनानै लानोसै आरोना ओमफ्राय दायो ट्रेनबो माबाहैनांगौना ओमफ्राय नामा थांना लानोसै आरोना थ' दायो लामा थांगासिनो दं आरोना माने पुरा प्लेनिङानो उल्था जाबाय आरोना जोंनिया माने गुवाहाटि थांनो नागिरदों आरोना माने दखाननि थाखाय एसे माल लायनो नागिरदों आरोना जे जोबनानै दङ एसे माल नांगौ जादों आरोना ओमफ्राय बेखौनो थांनो थाखाय जों माने माबाजों थांगोन साननायमोन ट्रेनजोंहाय थांगोन सानदोंमोन आरोना खिन्थु अखासो फैना होबाय ओमफ्राय अखा फैनायलाय उदालगुरिसिमथ' जोंनिया 20 किल'मिटारसो जाखायोना एफा गोजान अखाजोंहाय रेनकट गानबाबो माबानाय नङा होननानै ओमफ्राय ससेथिंहाय जोंनिथिंथ' बारा गोसा नङा ससेथिंहाय एसे गोसायानो होननानै बुंदों आरोना अखाखौ उदालगुरि साइडथिंहाय गोसा होनना बुंदों आरोना मिथिला आरोना ओमफ्राय दा बेखायनो जोङो ट्रेनजोंहाय थाङालासिनो दायो बासजोंनो थांसिगोन आरोना जोङो जमाहै हि बेपारि माने जमा आनैमोनजों थांफागोन आरोना आङो बेखायनो दायो आङो सिगांहाय थांग्रोबाय 6टानि बासखौ हमनो थाखाय दायो 5:30 जाबाय दा बिसोरथ' माखासे सनायनि ओमफ्राय माखासे माहारि थांनो गोसो नायनोसै आरो थांबाय थानोसै नोंथांमोननोबो शेयार खालामलांबाय थानोसै आरोना दिनैहाय ओरैबायदि गोबावदोहाय बिदिनो बेरायनायनि ब्लग खालामनाया गोबाव जाबायमोन ना बेखायनो नोंथांमोना शेयार खालामनानै भिडिअ'हाय खालामनाय जाबाय मानो बेसेथो न'आवनो थाबाय थानाय संनाय बेखौथ' देखायबाय थानो होननानै एसे नोंथांमोननोबो गुवाहाटि बेरायहोफानोसै आरोना नायलांबाय थादों आरोना दायो आं थांगासिनो दङ साथा लानानै जि मेंखाया फुङाव थाबायबाथाय थांबाय थानोसै आरोना दायो थाखाय हायबाय आरोना नै STC ओमफ्राय बिथिं बड'लेण्ड आयो तेजपुर थांनाय आरोना गाखोना लानोसै गाखोनोसै इथिं जनासै गुवाहाटि बे फासआवनो जबालाय ना उनाव जगोन बेरा हेन्थे जायो बेयाव जला खोरखि नांगौ आंनो लेडिससो दां थब्ला थब्लि लानानै थांजोबखाबाय आरोना फेन्सियाव हायदोंमोन आरोना फेन्सिनिफ्राय दायो थांगासिनो आं भिडिअफोरखौनो लाबाय थायासै आरो गरमदोंनो माल बासिनायाव मानायाव दा थांबाय थादों थब्ला थब्लि लाजोबबाय हा टोपली
दायो जोङो गुवाहाटीनिफ्रायहाय रङियासिम बासजों फैबाय ओमफ्राय बासजों फैनानै नै दायो ट्रेन गाखोबाय ट्रेना खारबायमोन आरोना जा गोबावनि उनावसो माने लेट जादोंमोन आरोना दिनैबो ट्रेनाहाय ओमफ्राय नै दा जिरायगासिनो आरोना इथिंबो नै आनैयाबो जा टेनथ'दों ओमफ्राय आंहाबो जा टेनथ'नो ओंखारनायखाय आं भिडिअखौनो खालामबाय थाबाय आरोना जों थांनायावहाय बासजों थांदोंमोन आरोना गुवाहाटीसिम ओमफ्राय आरो गुवाहाटीनिफ्राय शपिं आरि खालामखांनानैहाय आरो रङियासिम बासजोंनो फैबाय आरोना ओमफ्राय रङियानिफ्राय उदालगुरि ट्रेन गाखोबाय आरोना जोङो नै दायो थांगासिनो ट्रेनाहाय उन्दुनो ओंखारदोंमोन आरोना ओमफ्राय आं माने भिडिअफोरखौनो देखायजोबनो हायासै माल हारि बायनायखौ माने भिडिअस लानो ना मालसो बायनो बिब्दि जायो आरोना उदालगुरि स्टेशन मोनफैबाय थफ्ला थफ्लि सब फुलसो माथो जोंखौ गाखोनो होया फुरा नैथि बारलांसै सोरबा गाखोलांसै थ' मैयाहाय गुवाहाटीनिफ्राय फैनाय टाइमाव ट्रेनजोंहाय फैबाय माने आं माने बाराबो मोजां गासिखौबो आङो नोंथांमोननोहाय देखायनो हायासै ओमफ्राय आं मा लाबोखो ओमफ्राय मा लाबोखो आं नोंथांमोनहा ससे शेयार खालामनो होननानै आं सानदों आरोना नोंथांमोनहा ससे बे थांनायजों लोगोसेनो मा लाबोखो नोंथांमोनहा आं शेयार खालामगोन आरोना मा लाबोखो नायलांबाय थादो आरो बिदि आमा टप होनना बुंगोन आरोना नैबेखौहाय नै कालार मोनगोन बेयावबो बेबायदि बेफोरखौनो लाना फैदों आरोना आङो बेखौहाय आमा टपआहाय नैबे मोनसे कालार जागोन ओमफ्राय नैबे कालार जागोन बे कालार जागोन लोगोसे आरो बे नै बिदि लाना फैदों आरोना ओमफ्राय बिथिंहाय आलायजोब्बाय आरोना ओमफ्राय नै बे मोनसे टप बेखौ लाना फैदों आरोना बेजों लोगोसेनो कालार जागोन आरोना नै वाइटआवनो ग्रे ब्लु ओमफ्राय ग्रिन बिदि कालार जागोन आरोना ओमफ्राय नैबिदि पेन्ट गथ'फोरनि थाखाय लंपेन्ट ओमफ्राय नै बिथिं सुट गस्ला गथ'फोरनि पेन्ट गस्ला थ' नै बेबायदि बसनिखौ साइज मोनगोन आरोना ब्लेक लाना होदों ओमफ्राय थिं H&Mनिबो लाना होदों नै बेबायदिखौ कालार मोनगोन आरोना नैबेबो H&Mनिया ग्रे ब्लेक कालार मोनगोन आरोना बुहुद दङ इथिं कालार मोनगोन ओमफ्राय गथ'फोरनि सुटआहाय नै बिदि दङ बे मोनसे दङ वाइटआव नै बेबायदि दङ ओमफ्राय नै बिदि मोनसे दङ लोगोसे नैबेबो दङ ओमफ्राय ब्लेक बिदि दङ आरो बेफोर गासैबोखौबो मोनगोन ओमफ्राय गथ'फोरनि थाखाय नैबे पेन्ट सेट आरोना आखाइ शर्ट ओमफ्राय नैबे जाहैबाय लंपेन्ट फैदों आरोना ओमफ्राय नैबे सिख्लाफोरनि टप ओमफ्राय बिथिं अभार साइज टप दङ बिथिं कालारिं दङ बहुद कालार दङ ओमफ्राय हौवासाफोरनि नै गस्ला ओमफ्राय नैबेबो फोरनो थाखाय शार्टबो आखाइ हाफ आरोना दा गरमाव गाननो थाखाय नैबे मोनसे कालार मोनगोन साइज मोनगोन ओमफ्राय नैबेबो साइज मोनगोन बेबो साइज मोनगोन आरोना ओमफ्राय थिं नै हाफ पेन्टफोर मोनगोन आरोना हाफ पेन्टबो लाना फैदों आङो नै गिदिरबो आरोना हाफ पेन्टबो लाना फैदों बिथिं स्कार्ट दङ बिथिं पेन्ट दं ओमफ्राय बिथिं स्पर्टिं सब नै बेबायदि स्पर्टिंखौ लाना फैदों कालारिं मोनगोन मेरला वाइट दङ ब्लेक आरो कालार मोनबावगोन आरोना थ' बाहेराव जिरायो आरोना बेलेग दिनावहाय थ' गासै नै लाबोबावदोंमोन बेलेग बेलेग ड्रेस लाना फैदों आरोना थ' आं दिनै ओरैनो बाहायल' खिथिबाय आरोना नै बेफोरखौनो लाना फैदोंमोन जोबस्रिजोबनानै दंमोन थ' मालखौहाय आं लाना हायदों आरोना बुरजाहैनो ओमफ्राय अब्लाबो आं देखायजोबनो हायाखै जेखौ हायो आं देखायबाय आरोना बे गथ'फोरनि बांसिन गथ'फोरनि हौवासा गथ'फोरनि ओमफ्राय हिन्जावसा गथ'फोरनि आरो लोगोसे सिख्लाफोरनि ओमफ्राय बयसफोरनि लाना फैदों आरोना आङो थ' आङो माखौ लाबोखो बेखौ आङो पेकेटावनो आं देखायबाय आरोना गासिखौबो खुलिजोबासै आरोना आरो खुलिबाथाय आरो थनफिननाय माने हारसिंबाथाय आरो भिडिअ हमग्रा गैया बेनिखायनो आङो माने सायावनो देखायबाय आरोना मा लाबोखो आङो मैयाहाय थांनानै ओमफ्राय
जायनो नांगौ गोदान माल नांगौबाला आंनि दखानाव हायनानै मोनगोन आरोना बेरेखन्दआवनो आंनिया दखानाहाय सोरबाफोर थाबायनो हायोबाथाय हाबलांनो हागोन आरोना आंनि दखानावनो थ' आङो लाना फैबाय जेसे हायो आंनि पसन्द बायदि नोंथांमोना नायफैनो हागोन सोर मोजां मोनगोन आरोना थ' बिदिब्ला बे थांनाय भिडिअजों लोगोसे आं माने थांनायजों लोगोसेनो आङो ससे ओरैनो नोंथांमोननो देखायबाय आरोना एक्सट्रा खुलिबाय थानोबो माने भिडिअ लाग्राबो गैया माया ओमफ्राय बाहेरायाव डिस्टार्ब जायोना खननो मानो बिराद डिस्टार्ब जायो हारसिंबा बेखायनो बेखौनो देखायबाय आरो आं सायावनो थ' जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोन आंनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौ आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै